Good morning आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आङो दायो बाहेरायावसो थांनो नागिरदों खामानि दं नालाय रेडि जाखाजोब्बाय आरो नै माने देलायखांजोबखाबाय देलायखांबाय फुंना दखानफ्रानो खुलिजोबाखै नै टाइम जाबा मा जालायखो लाखिजोबलाय फिर लाइन मा जादों गोलावथार ट्राकआ लामायानो गैया गोलाव लाइना एकदम काजलगाव बाजार बिराद भिर जायो दिनै रबिबार ना बाजार जानो दोनना आरो काजलगाव बाजाराव फैदों नै एसे माबा माबि नायनो माखौबा मोजां नुयोबा लांनोसै बेयाव मबाइल कभार नायनो र' मबाइल कभारा गैयाना टेम्पार ग्लासआ थाब थाब बायो कभार गैयाबा माबायदि दंथाय गोसोमसो नै 150 টাকা बिदि ब्लेकसो मोनबाय आरो गोसोमसो मोनबाय नै टेबोल डाइनिं टेबोलफोरा ओमफ्राय सकिफोरा बिराद मोजां दङ आरो आलनाफोरा ओमफ्राय नोंथांमोननो सोरनोबा जुदि नांगौ जायोबा लांफैनो हागोन ओइ डाइनिं टेबोलफोरा जि मोजां आयु लाजोबनोसो लुगैलाय लांबायहां नायनो मोजांथार बुस्थुफ्रा लाथाव गोजाथारहाय गल थसकफोरबो दं माथो बिसोरावलाय जोङो नै बेखौनो लांनो फैदोंमोन आसोल बुस्थुआ बेनोमोन जों लांनो फैनाया जा बुरजा दाम बिखायो ओमफ्राय जों 140 होनानै लाथारबाय आरो आं खादा फिसा नागिरबाय थाबाय नांगौ बायदियानो गैया अबेबा गिदिर अबेबा फिसा बेखायनो आङो लायासै नै दख'ना नायनो हाबनाय नायबाय मोजां दंबा लानोसै मोजां दंना गैयाथाय बाजार सिंनिफ्राय आङो ओंखारबोबाय ओमफ्राय आङो दा मोनसे बुस्थु नायनो थांगासिनो दं आरो लानाय जायोना जायाथाय बिराद मोजां नुदों बुस्थुखौ ओंखायनो नायनो गोसो जादों आरो लानाय जायोना जाया नायग्रोहैनोसै नैबेखौनो गेस दोनथावथाव नुनानै नायफैदों आङो मोजां नुनायखाय नैबेखौ फसायबाय आङो बेखौनो लानोसै बेलेगफ्रा मायावबा दोलानाय ओमफ्राय मायाबा गाजोल गैया ओमफ्राय बेल' मोजां थांनोसै ओंखाम उखैबायना जेबो जानायबो जायासै नालाय थांनो ओंखारलांसै न' मोनफैबाय लोगोफोर काजलगाव बाजारा बिराद भिर जायो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो बाय